हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। लोगोसे आसा खालामनाय थाबावो आंनि भिडिअआव सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव। ओमफ्राय मादैया नै बेरे फुंजानि भिडिअखौ स्टार्ट खालामलायबाय। नायनोसै दिनैबो मा भिडिअ देखायलांनो हायो। ओमफ्राय नैबे फुलखौ आं बिराद मोजां मोनदों, जावैदों गोदान। नैबेबो मोजांथार, बेसेबां देरो माबायदि जायो देरबा। ओमफ्राय नैबेथ' नै लोगोफोर, बे फुला अट'मेटिकसो दै। नै बेबायदि बिलाइयावनो नै बिसोरो गाजा ओंखारो। ओमफ्राय बे बिलाइनि बे बुस्थु बिलाइनि बेबायदि रिजि माबानायानो खिलियोब्रा हायाव गोलैनानै नै खिलिजोब्बाय। बे फिसाया बैसोर फिसा नुदोंना, बिसोर सेस खिलिजोबनाय। बिदिनो गोरलै खिलियो नै रिजि नै बेयो। आयु नै दांबां गाजोबो नै आयु डेन्जार बुस्थुलै। थ' सनाफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायना होदो। मादैया खामानि मावनांसिगोन बेखौ ओमफ्राय खामानि मावनो लोगोफोर दुन्दिया गोरलै जानांगौलै एसे, बेखायनो एसे खामानि मावबाय। सानासो ओंखारलायबाय हनै सानजौलायबाय। दुन्दियाखौनो दाबो मोनजायाखै, बांगाल हौवानिखौसो जागासिनो। बोराय बोलो हो, बलदे सामब्राम गुफुरलायनो, सामब्राम गोजा बिलाइजों दुन्दियाजों सिफ्लेना गोथाव जानांगौ लाइजों। माबा थाब लेटसो जाबाय। एसे हासार रोगानोसै लोगोफोर, ओंखाम ओंख्रिबो सङाखै दिनै दाबो। हासार एसे हैग्रोनोसै। माबासो फैखाबायलै, मा होनो मोसौ जाथिया। माबानानैसो आखाइजोंसो गानोसै। लाफा जानांगौहाय लोगोफोर, लाफा। नैहाय लोगोफोर, मादैया दिनैहाय फार्स्ट टाइम लाफा जानो नागिरदों। ओमफ्राय लाफायाथ' जोंनाव दाबादियाव दुरुनखाया, गोलावफोरनिसो। ओमफ्राय बेखौथ' दै गुदुंजों एसे मल हायाबा जाजानाय नङा। जानो लुगैनायनि खोथा, लाबोबाय आरो मादैया जानो। ओमफ्राय बिदि हानानै माबानोसै आङो गोबाबखौ बेबायदि हाबासो मोजां मोनो। जि जानो लुगैदों, दुन्दिया गोरलै होबानो गोथाव मोदोमलायथारगोनलै। दुन्दियाबो लाबोखादों लोगोफोर। नै लाफाखौ एसे रुदबबाय आङो, ओमफ्राय दैखौ गारनोसै। जब्ब' गारसै सारायाव, जब्ब' होफिनलायबाय मादैया। एसे होना खारै होना एरग्लिनोसै लोगोफोर। मादैया नै मुला खाजि जानोसै। लाफा गोबाबजों मुला खाजिजों जब्बाबो सिखार रोंलायनाय नंलालै मादैया। ओमफ्राय आं बिदिखौ बायो, गोरलै माबानायखौ। ओरैहाय गिदिरबासो अरनानै मोनजायो, ओरै गिदिर हाबासो। नांगौबा थौसि आखाइजोंसो थुग्लिनोसै।
नै मादैना मोनबाय लाफा गोबाबा। आरो नैबेखौ मुला बिलाइखौ आं थुफ्लेजोबनायखौ मोजां मोना, ख्राम ख्राम जानो मोजां मोनो। हेल' sonapwr, मादैया नै जानायनि फारिलायाव सफैलायबाय। नुखाबाय ओंख्रिफोरखौथ', बानलु थफाखौ बासिनानै लानोसै आं। बानलु गोरानखौ जानो बादों आं, मानो होननानै बुङोबा लाफा ओंख्रियाव बानलु गोराना इन्ट्रेस्ट जाया। माखा माखा बुरजा जागोनलै आंहा, बिफाया एसेल' जायो होनदों ना। मुला बिदैखौ एसे लुनानै लानोसै। sonapwr सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनैबो नायलांदोलाय अननानै जोबजासिम। फार्स्ट टाइम लाफा गोबाब, गुदुंथारलै। आरो गुदुंखा लाफाखौ बांद्राय लाव लाव सङाखै आङो, लिमोननाय नालाय एसेयानो थोयो। आं मुला खाजि लाफा गोबाब बिराद गोथाव मोनो, आंनि फेभारेट। नाबो नाङा, बेदरबो नाङा। जि गुदुंलै, जानाय मोननाय लोगो लोगो जानाय जायोना। दैयाबो गोथाव। मुला खाजिखौ जि बुरजा जाबाय आं। गोथावथार मादैना ओंख्रिया। दुन्दिया गोरलै मोदोमबाथाय गोथाव मोनखायो आं। ओंख्रिफोरखौ थावाबाबो गोथाव मोनो। खांनोसै दुन्दिया गोरलैल' होदो।